खुलुमबाय दिनै 27 नभेम्बर 2023 समबार जरहाट मेडिकेल कलेज एंड हस्पिटालाव एडमिट खालामजानाय दायनिगिरि जिनाहारि केसनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजानानै जोबथेसालियाव दोनजानाय दायनिगिरिया खारखोमालांनो हादों। दायनिगिरिखौ लोमजानायनि जाहोनाव फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय पुलिसआ नोजोर होस्लाबनो हायैयाव दायनिगिरिया खाबु लानानै खारखोमालांनो हादों। खारखोमालांनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बृन्दाबन बरा आरो बियो 10 बोसोरनि थाखाय जिनाहारि केसआव जोबथेसालिनि साजा मोन्दोंमोन। गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायजों 3 सुबुङा अरजों खामथाबजादों, जिउ गोमादों। बिहारनि मोतिहारीआव गंसे बिल्डिंआव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों आरो बे जाथायाव 3 सुबुङा थैनायजों लोगोसे गुबुन 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो बे अरा कारेन्ट शट जानानै खामदों होननानै मानसिफ्रा बुंदों। बे समाव जोखोम जानाय 2 सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जोखोम जानाय 2 सुबुङाबो खावसे खामजाजोबदों। मध्य प्रदेश राज्योनि उज्जैनाव सासे 10 थाखोआव फरायबाय थानाय हौवासा गथ'आ ससियेल मिडियानि गेजेराव हिन्जावफोरनि बायदि मेकआप खालामनानै सारि गाननानै ससियेल मिडियायाव पोस्ट खालामखांनायनि उनाव गोबां मानसिफोरजों सोंखारि जानानै ट्रल खालामजानानै एदावजानायनि उनाव लाजिनानै सहायनो हायैयाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय प्रियांशु यादव, 16 बोसोर बैसोनि। प्रियांशु यादवआ गावनि बिमानि फास्राजों दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदोंमोन। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय जालुगुटियाव गंनै पेसेन्जार गारिनि गेजेराव खर'जों खर' मोगा-मोगि जाब्रबथाय जानानै 30 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। 30 सुबुंनि गेजेराव 2आ क्रिटिकेल कन्डिशनाव एबा थैहां-थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। आन्ध्र प्रदेशनि टिडारुआव सासे 46 बोसोर बैसोनि फोरोंगिरिया सासे 15 बोसोर बैसोनि फरायसालिनि फरायसुलिखौ हिनजावसा गथ'खौ जुलि खालामदोंमोन आरो जुलि खालामनायनि उनाव पुलिसआ बेखौ मिथिनानै फोरोंगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय समा राजु। समा राजुआ यान्दागानि जिल्ला परिषद फरायसालिनि हिन्दी आयदानि फोरोंगिरिमोन, नाथाय समा राजुआ फरायसुलिखौनो खाबु लानानै जुलि लादोंमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख ओनसोलाव जल जीवन मिशननि प्रजेक्ट साइटआव कारेन्ट खुन्टानि खामानि मावबाय थानाय समाव कारेन्ट खुन्टा गायबाय थानाय समाव हरखाब कारेन्टजों शक जानानै 2बो जिउ गोमादों। थैनाय 2 सुबुंनि मुङा जाबाय कुशाल चुटिया आरो मुकुल सांमाई, 2बो गिलामारा लखिमपुरनि थागिबि। धुबुरीआव नंखाय साख्रिनि रेकेट सालायग्रा हमदों। हमजानाय दायनिगिरिया सासे सुबुंनो धुबुरी मेडिकेल कलेज एंड हस्पिटालाव साख्रिगोन बुंनानै नंखाय एपइन्टमेन्ट लेटार बा थिसनथाइ बिलाइ बानायनानै हरदोंमोन। उनाव एपइन्टमेन्ट मोननाय तरुण चन्द्र नाथआ नंखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ लानानै धुबुरी मेडिकेल कलेज एंड हस्पिटालाव वार्ड बय महरै जयन जानो थांनायाव गासैबो जाथाया सोराङाव फैदों आरो गुबै दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। लोगोसे नंखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ लाग्रा तरुण चन्द्र नाथआबो पुलिसजों हमजादों। हमजानाय गुबै दायनिगिरिनि मुङा जाबाय सौरभ बिश्वास। सौरभ बिश्वासआ तरुणनिफ्राय 2 लाख रां लानानै एपइन्टमेन्ट लेटारखौ बानायना होदोंमोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।